Session. Grafar boran gitu mau mana? Mazang. Deh. Nào lấy. Ayo. Nih video खालामदों video खालामदों. Nunggu nusikan leh. Dunia nusikan. Wedding ceremony dengan आलासिफोर नै हाबानिफ्राय ओंखारबाय न'आव थांसिगोन नै जोंनि बिदा आदा आगस्टिन आरो बाजैमोन नै हाय लाबाय दा थांसिगोन आच्छा दे जाखांबाय जाखांनायाथ' ओमफ्राय नैबे बावरिफ्राबो थांसै नामा दे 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 बाय बाय ayo bye bye hindarung bale thank you